हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै गोबाङानो हमदां मोनदों आरो गोबाङानो हमदां मोनाखै जानांगौ। बेनो जादों लोगोफोर, नोंथांमोन बयबो सिनाय मोनखानाय बर'नि मुंदांखा फावखुंगुर बिथां रुबि नार्जारी। बिथाङा बावैसो रुबि नार्जारी अफिसियेल मुंनि मोनसे प्रडाक्शन चेनेल खुलिबाय आरो लोगोसेनो बिथाङा गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै मोनसे हेपि निउ इयार मुंनि गोदान बर' मिउजिक भिडिअबो हगारनाय जाबाय। बे मिउजिक भिडिअआवनो बिथां रुबि नार्जारीजों लोगोसे फावखुंग्रि इसा नार्जारी आरो लोगोसेनो मानब लाभलि तब्बा तामां अन्ना तायें कामदाक आरो मिनुति नार्जारी बिथांमोना जयै फाव खालामदों आरो बिथांमोनजों लोगोसे गोबां फावगिरिफोराबो फाव खालामफादों। बे मिउजिक भिडिअखौनो करिय'ग्राफ खालामदों बिथां मानब लाभलि ब्रह्म। मेथाइखौ रोजाबदों माइकेल बसुमतारी आरो इसा नार्जारी बिथांमोनहा। जायफोर नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ नायाखै, रुबि नार्जारी अफिसियेल चेनेलाव थांनानै नायहैदो आरो बिथांनि चेनेलखौ सापर्ट खालामहैदो। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों। जोंनि लोगोखा दसेबा गाबनाय दसेबा मिनिनाय